रायजो राजाफ्रा बुंगासिनो दं भुल जाबाय फेरेंगाखौ देरहा होननानै दा ओंखायनो फेरेंगाया खुनु पट्टे 14 নম্বराव जायगा गैला ইউপিপিএল আর বিপিএফ যিমান আদিবাসী আছে যাতে সিহঁতে ওলাই আহি পেলাই যাতে বিজেপিত যোগদান কৰে एन्टि ट्राइबल माने असमिया बिथांमोनजों हमै फिन दावगाजागोन नामा गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय आङो मोननैसो आयदा लानानै भिडिअ लाबोदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन जायफोर भिडिअखौ नायनानैनाखि नोंथांमोना आथिखालनि बिटिसि ओनसोलनि राजनीतिक आरो जेहेतु बर' हारिनि जेहेतु आफाद एनएलएफबि बिथांमोननि जेहेतु डिजिगनेटेड केम्प बेफोरखौ सिफायनायनि सायाव माखासे भिडिअफोरखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन दा आसा खालामो नोंथांमोन बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन आरो लोगोसेनो मिजिंथिबावो जे नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला एबा अनसायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि जानाय लोगो लोगोनो बिटिसि ओनसोलनि राजनीतिक दोलोफोरनि दैदेनगिरिफोरा गावजों गाव सोंखारिलायबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बिनि गेजेरावनो बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथां आरो बिटिसिनि इएम रनजित बसुमतारी बिथां जायनाखि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोननि गेजेराव गोबां समावनो दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बिनि गेजेरावनो कास्टम बसुमतारी बिथाङा माखासे बिबुंथि होदों जे बिआर फेरेंगाया सासे फ्लाइं बार्ड बिहा लेन्ड खालामनो जायगा गैया माब्लाबा जिब्रै चिरां दुवार माब्लाबा पर्बतजरा बेफोरबायदिनो गुबुन गुबुन समस्तिनि नामफोरखौ लानानै बिथाङा इलेक्सन गेलेनायनि खोथा बुंबाय थायो दा बेफोरखौ लानानै बिटिसिनि जितु इएम रनजित बसुमतारी बिथांखौ कास्टम बसुमतारी बिथाङा मा बुंदों फ्लाइं बार्ड माने बिरबायनाय दाउ जायहानाखि बानो जायगा गैया दा बिदिबा भिडिअखौ एसे नायदिनि नाम्बार पर्बतजरायाव गेलेनो बे जुदि सानदोंब्ला बे खोथाया रोखा जे बे पर्बतजरानि दरनैनि गामिनि नामखौल' बुंनो हाथोंलाय मखस्थ' जे जायगायाव बे दरनैनि गामिनि मा होनो गामिनि नामखौनो मिथियाब्ला बे जायगायाव थांनानै बे इलेक्सन गेलेनो हागोन दिनै 14 নম্বর चिरां दुवाराव रायजो राजाफ्रा बुंगासिनो दं भुल जाबाय फेरेंगाखौ देरहा होननानै दा ओंखायनो फेरेंगाया खुनु पट्टे 14 নম্বराव जायगा गैला बिहा हादाबाव गैया बे अख्राङावसो बिरगासिनो दङ बिहा पर्बतजरायावबो लेन्ड जानो नो लेन्ड माने लेन्ड जानो हाया बियो चिरां दुवारावबो लेन्ड जानो हाया 13 चिराङावबो लेन्ड जानो हाया बे नाव फ्लाइं इन द स्काई बे अख्रां सायाव बिरगासिनो दङ जेला बे लेन्ड जागोन लेन्ड जानो थाखाय बेहा स्टपेज गैया बे फुरा आउट अफ बिटिसिआव लेन्ड जाहैनो नांगोन अब्लासो बे लेन्ड जानो हागोन बिहा नाव जायगायानो गैया लेन्ड जानो थाखाय ओंखायनो फेरेंगाया फ्लाइं इन द स्काई बे मालाबा पर्बतजरानि नाम लागोन मालाबा 13 मालाबा 14 नि नाथाय मोगथाङाव बेनो थार 14 चिरां दुवारनि रायजो राजाया इउपिपिएलखौ देरहा होनानै भुल जाबाय होननानै बुंदों मानो होनोब्ला 14 चिरांनि निस्ला दैया जेला दैबाना जादोंमोन बैनि गामिनि रायजो राजाखौ बियो थांनानै न' बुफायहैदों रायजो जानाय बेसादखौ दिनै बै गामिनि 14 चिरां दुवारनि मानसिफोरा मालाबाबो बावा जे फेरेंगानि थाखाय थानो थाखाय बर'आ गावनि देशआवनो न' गैया जादों फेरेंगानि थाखाय मा होनो जोंनि गथ'आ उन्दुनो थाखाय न' गैया जादों सोरनि थाखाय जादों फेरेंगानि थाखाय जादों ओंखायनो 14 चिराङा मालाबाबो फेरेंगाखौ एक्सेप्ट खालामा ओंखायनो बे नाव फ्लाइं इन द स्काई बेयाव लेन्ड खालामो नायनोसै पर्बतजरायाव लेन्ड खालामोबा खालामथों बाव जोंहा बिपिएफआ बिराद स्ट्रंखा अबाव लेन्ड खालामो बेखौ जों नेगासिनो दङ फोरा आरो 10टा कलेज जादों बेयावबो गोबां प्रफेसारफोरा बिथांमोना थालांदों ओंखायनो जोङो बे चेनेलनि गेजेरजों बुंनो सानदों दिनै जि कलेजआ लाजाबाय 10टा कलेज माखासे प्रफेसारफोरा थालांबाय एसिस्टेन्ट प्रफेसारफोरा थालांबाय बिथांमोना गोसो बायनो नाङा जाय कलेजआ दिनै थालांबाय इउपिपिएल सरकारनि लोरबांनि थाखाय प्रमद बर'आ दिसपुराव थानानै जेला सावरायो अकल गावनि सिटनि शेयारनि खोथाखौल' बे सानो फोरोंगिरिफोरनि खोथाखौ लानानै बिथाङा साना ओंखायनो बै फोरोंगिरिफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों जों खावलायहरो जों बिपिएफआ नोंथांमोननि दुखु समाव जों अराय सम दुखु जाफादों आरो जोंना बिपिएफ सरकार फैनायनि उनाव हाग्रामा महिलारि सार्चशिप जानायनि उनाव जोंनि मेन प्रायरिटियानो जागोन फोरोंगिरिफोरखौ समाजाव सन्मान होनाय आरो फोरोंगिरिनि जेंनाफोरखौ फोजोबनाय भेन्सार स्कुल भेन्सार कलेज भेन्सार सिनियर सेकेन्डारिफोरनि जेंनाखौ फोजोबनायानो जोंनि बिपिएफनि मेन प्रायरिटि ओंखायनो नोंथांमोना दिनै दुखु मोननानै दं नोंथांमोना इउपिपिएलखौ रागा जोंनानै दं नोंथांमोना प्रमद बर'खौ रागा जोंनानै दं रागा जों बेयो उनाव खामानि होगोन दा बे ससे भिडिअखौथ' नुबाय नुनानै निस्सय रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे आथिखालाव राजनीतिकआव मा सोलिगासिनो दङ आरो थारैनो बुंनो थाङोब्ला इएम रनजित बसुमतारी एबा बिआर फेरेंगा बिथांनि जिहेतु खोथा बाथ्रा बुंनाय बेफोरखौ नायोब्ला निस्सय बिथाङा
दासिमबो गरन्थ खालामनो हायाखै जे गाव बबे जायगायाव स्टेन्ड जानानै दं आरो बबे जायगायाव स्टेन्ड खालामफिनगोन। निश्चय गावनि सायाव बिथाङा फोथायनाय गैया जानो हागौ जे आं बबे समस्थियाव देरहानो हागोन बबे समस्थियाव देरहानो हाया। दा बेखौबो जोङो एसे साननो गोनां जानानै फैदों। दा बे जानानै थांबाय। गुबुन मोनसे आयदायाव फैदिनि। गुबुन मोनसे आयदाया जाहैबाय जे बिजेपि हान्जाया बिटिसि ओनसोलाव थानाय आदिबासि सुबुंफोरखौ लानानै माबायदि राजनितिक गेलेदों आरो बिजेपि हान्जाया आदिबासिफोरखौ लानानै जेरैबायदि राजनितिक गेलेदों बे एखे राजनितिकखौनो दा बर'फोरजों खालामगासिनो दङ, बर' हारिजों। दा बिदिब्ला जोङो भिडिअखौ एसे नायनि आरो फंनैसो सावरायबावदिनि। আৰু বিজেপি চৰকাৰৰ কাৰণে আমি বহুত কষ্ট কাম কৰি আছোঁ, গাঁৱতে সময় ফালে কাম কৰি আছোঁ। কাৰণ এইবাৰ যোনটো 2024 MP ইলেকশ্যনৰ এই বিজেপিৰ কেণ্ডিডেট কেনেকৈ আমি জিতাম সেইটো আমি গাঁৱতে সময় ফালে ৰাইজৰ লগত আলোচনা কৰি আছোঁ। সেইকাৰণে বিচাৰিছোঁ যাতে বিজেপি ভাল এটা কেণ্ডিডেট আমাক ওদালগুৰি আৰু কোকৰাঝাৰত দিয়ে যেন সেইটো মই আহ্বান জনাইছোঁ। লগতে কষ্ট কৰিম, কাৰণ বিজেপি আমাৰ কাৰণে ভাল কাম কৰিছে, সেইকাৰণে আমি বিজেপিৰ কাৰণেও আমি কষ্ট কৰিম আৰু কষ্ট কৰি পেলাই আমি যেনেকৈ হ'লে এবাৰ 24ত আমি দুইটাকে কেণ্ডিডেট আমি বিজেপিৰ মানে জিতাই দিম, সেইটো আমাৰ আশা আছে। আৰু যিমান বিটিচিত আমাৰ আদিবাসী আছে, দুটা দলৰ UPPL আৰু BPF যিমান আদিবাসী আছে যাতে সিহঁতে ওলাই আহি পেলাই যাতে বিজেপিত যোগদান কৰে। বিজেপি আমাৰ কাৰণে ভাল কাম কৰিব, যিহেতু আমাৰ কাৰণে একৰ্ড কৰিছে। একৰ্ডত ভাল ভাল আমাৰ যোনবিলাক দফা আছে সেইবিলাক দফা আমি নেক্সট বাৰ আমি বিজেপি চৰকাৰ আনিলেহে সেইখন দফা আমাৰ ইমপ্লিমেণ্ট কৰিব। কাৰণ UPPL আৰু বিজেপিৰ মাজত যিটো এলায়েন্স চৰকাৰ, সেই এলায়েন্স চৰকাৰৰ কিছুমান নীতি নোমোহ দেখি পেলাই আমি আজি ভাবিবলৈ বাধ্য হৈছোঁ যে আমাৰ কোকৰাঝাৰ বা BTC এৰিয়াত যিখিনি বিজেপি কাৰ্যকৰ্তাসকল আছে ইয়াৰ মানে কোনো ব্যৱস্থা আজিলৈকে হোৱা নাই। BTC এৰিয়াৰ বিজেপি কাৰ্যকৰ্তাসকলক ষ্টেটৰ যিখিনি বিজেপি কাৰ্যকৰ্তাসকলে বিশ্বাসত ল'ব পৰা নাই। আৰু আমি যিহেতু অসমৰ চৰকাৰ, ভাৰতৰ চেণ্ট্ৰেলতো চৰকাৰ আৰু BTCতো চৰকাৰ আছে, চৰকাৰ থকা সত্ত্বেও আমাৰ বিজেপিৰ যিখিনি কাৰ্যকৰ্তাবিলাক কাম কৰি আছে সতীৰ্থ বন্ধুসকললৈ আমি একো সুবিধা কৰি দিব পৰা নাই। আমাৰ ছাপৰ্টাৰ ৰাইজবিলাককো আমি একো সুবিধা দিব পৰা নাই। বিজেপি আৰু UPPLৰ যেতিয়া নেকি চৰকাৰ হয় তেতিয়া আমি 50-50 শ্বেয়াৰৰ কথা আলোচনা কৰা হৈছিল, কিন্তু আমি এই বিষয়লৈ আমি BTC ৰাইজে ইয়াৰ পৰা আমি উপলব্ধি কৰিব পৰা নাই। बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना निश्चय हमनो हाबाय जे आथिखालाव हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथां CM जों दैदेनजानाय बिजेपि हान्जाया आसामाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारि फिसा फिसा हारियानो जा बा गेदेर हारियानो जा बिथांमोनखौ लानानै माबायदि राजनिति खालामदों आरो गुबुन गुबुन हारिनि जिहेतु माखासे इस्युसफोर बेफोरखौ लानानै माबायदि राजनिति खालामदों निश्चय एसेबाबो हमनो हाबाय। दा बे ससे भिडिअआ जानानै थांबाय आरो गुबुन मोनसे भिडिअआव फैदिनि। गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय बर' हारिनिनो जिहेतु BTR एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावबो BTR एग्रिमेन्टजों बर' हारिनि गांनाय उखैनाया सुफुं जायाखिसै होननानै जिहेतु मोनसे आफाद दाफिननानै लानाय जादोंमोन, जाय आफादानाखि हाथियार लानानै बिग्रायखांफिननायनि सिमां नुदोंमोन आरो गोदान बड'लेण्ड जिहेतु जोंनो नांथारगौ बिनि सायावबो बिथांमोना आन्दलन खालामनो होननानै माने जांख्रिखांनो होननानै बिथांमोना आवगायबोदोंमोन। नाथाय बिथांमोना गोजोन सान्थिखौ लुबैनानै जिहेतु सरकारजों सावरायनो होननानै बिथांमोना ओंखारबोदोंमोन आरो बिथांमोनखौ क'क्राझारनि सान्दामारि डिजिगनेटेड केम्पआव दोननाय जादोंमोन। नाथाय आनफर्चुनेटलि दाखालि 5 तारिख खालि बिथांमोननि जिहेतु डिजिगनेटेड केम्प बेखौ पुलिस प्रशासननिफ्राय थांनानै उथायनायनि जिहेतु बिथोन बेखौ लानानै माखासे बिबुंथि होदों बनसुनि दैदेनगिरि बनजित मनजिल बिथाङा। NLA आरो फिन खेबसे NDA सारेन्डार जानायनि उनाव जोनोम जाफिनदों। बिथांमोननि एजेन्डा, बिथांमोननि सानथौ आरो सानस्रिखौ फोजोबाबालानो बिथांमोनखौ फिन खेबसे बे केम्पनिफ्राय होखारहरफिननाया दिनै बे गिदिर मोनसे माने NLA-फोरखौबो असनमान खालामनाय आरो बर' हारिखौबो असनमान खालामनाय। 2020 नि BTR सुक्तिनि गेजेरजों जोंहा माखासे पावार्स एन्ड फांसन्सफोर 6 शिड्युलनि माखासे मर्यादाफ्रा दिनै जोबनानै थांबाय।
बर'नि गेजेराव आरो फिन खेबसे हाथियार हानजा नांला दा बिथांमोनखौ दिनै होखारनानै बिथांमोना दिनै दुखु मोननानै फिन खेबसे हाग्रायाव खारफिनोब्ला फिन खेबसे हाथियार लाफिनोब्ला बिनि दायखौ सोर लागोन फिन खेबसे बर' सेंग्राफ्रा बर' लाइमोनफ्रा आसाम पुलिसजों माने एन्टि ट्राइबेल माने असमिया बिथांमोनजों हमै हमै फिन गावथारजागोन नामा बे गासैबो भिडिअखौ नायनानै निस्सय रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे आथिखालाव जोंनि बिटिसि ओनसोलाव राजनितिकआ माबायदि सोलिगासिनो दङ आरो इयुनाव माबायदि सोलिलांगोन आरो बेफोरबायदि राजनितिकजों जोंनि बर' हारिया बेसेबां मुलाम्फा जागोन आरो बेसेबां खहा जागोन बेखौबो निस्सय नोंथांमोना हमनो हाखाबाय आङो दिनैनि भिडिअखौ गोलावथार खालामनो सानाखिसै जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनबावगोन आसा खालामबाय थेंक इउ गोजोन्थों